खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदियै। तामुलपुरनि देहा फाहामसालिखौ दिनै अमित शाहआ बेखेवगोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ तामुलपुर मंगतपुरियाव गुबुन माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ लानानै सावरायलायदों। रांबावजा जथुमाव आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि अनन्त नेउगा बागसा जिल्लानि सिङाव थानाय महकुमाखौ गोदानै जिल्ला फोसावनायनि उनाव तामुलपुर जिल्लाखौ माबा बायदियै जौगाहोनो हायो बेनि बिथांखि बायदियै तामुलपुर जिल्लानि गासैबो हारि फरायसा आफादफोरखौ लानानै तामुलपुर मंगतपुरि भाषायाव सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों गासैबो फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय तामुलपुर ओनसोलखौ जौगाखांहोनाय आरो गोजोन खौसेथि खालामनो थाखाय बिथांखि लानाय जायो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि बि टि आर गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनफा मोनफा मावफुंलांनायखौ साबायखर बावो आरो दिनै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहआ आसामाव दावबायफैनानै श्रीमन्त शंकरदेव हायुं गेजेरारि नब्लांनिफ्राय डिजिटेल अनलाइननि जोहै तामुलपुर लुफुंजानो गोनां देहा फाहामथाय फरायसालिमा आरो देहा फाहामसालिनि अन्थाइ खुन्थिया गायगोनखौ मिन्थिहोयो आरो बे हाबाफारियाव नुजाथिबावगोन होननानै फोरमायथियो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सावस्रि मन्थ्रि केशव महन बिथांमोनखौ बि टि आर गोरोबथानि उनाव हाग्रायाव थांफिननाय एमबाथा गोजोननाय हास्थायनानै उदां अख्रांमा फैनायखौ बि टि आरनि चिफ प्रमद बर'आ साबायखर बावो। भारतनिफ्राय टकिय' अलिम्पिक उइकआव मायुराभि चानु बिथाङा 49 केजि खेताबआव 87 लिटार थिखोनो गिबि भारतीय जानानै रुपानि मेडेल देरहादों। एन डि बि एसनि एलसन बसुमतारीआ म्यानमारनिफ्राय दासिमबो न'आव सफैयाखै। नखरा गोबां दुखु दाहाजों नेनानै दङ। गोमानाय सासे फिसाज्लाखौ मोनफिननो थाखाय गांसे नखरा दुखु दाहाजों नेनानै दङ। गोमाना थानाय फिसाज्लाखौ लाबोफिननो थाखाय सोरखारनिसिम नखरनि आरज। बिस्वजित दैमारिया एमबाटानि गुबै दाहाराव फैफिन्नायखौ साबायखर बावदों एबा गोजोननाय मोनदों। दुधनै आरो तानुपाङायाव सार अन्थाइ गावनायाव बर' सुबुं साब्रै जिउ खहा जादों।